APB मानी BPF, BPF मानी APB. बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी। एक्स एनडिएफबी, एक्स बिएलटि आरो एक्स एनएलएफबी जथायै बर' हारि गोग्गो समाज दानायनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथां रन्जित बसुमतारिया बुंथिदों एरै एपिबि राजखान्थि हान्जाखौ एनडिएफबिफोरखौ बेल होनो थाखायसो दानाय जादों, नाथाय बे एनडिएफबि बिथांमोनखौनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै बेल होगासिनो दं। अब्ला अनजालि दैमारिया मा थांखिजों एपिबि राजखान्थि हान्जाखौ दादों? बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा सुबुंफोरा सोमावसारनायाव मुंख्लं जासेयावबो दिनै हारिखौ बोखावफ्लेनानै बुथारग्लुंनायनि थाखाय गोदान राजखान्थि हान्जा दादों। बेयो जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारिया। आरोबाव बिथां रन्जित बसुमतारिया बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सरकाराव डिभाइड एन्ड रुल, दावराव दावसि, दाङाबाजि जानाय बेफोरनि थाखाय सान्थिखौ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलनि सरकाराव असान्थिनि राव ओंखारालासेनो समाज खुंनो हादों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारिया। हाग्रामा महिलारि आरो अनजालि दैमारिया गावनि स्वार्थनि थाखाय एनडिएफबि, बिएलटिनि मुं लानानै खामानि मावदों आरो अनजालि दैमारिया बिपिएफखौ मोजां मोननानैनो बड' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय थोंजोङै बिपिएफआव जयेन जादों। अब्ला एपिबि दानो हायैनि जेबो साननांगौ गैया। बेनिखायनो एपिबिआनो बिपिएफ, बिपिएफआनो एपिबि होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारिया। दानिया फैदो बिथां रन्जित बसुमतारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। मोनसे कुइसन फैदों बर' समाजावहाय, जाय एपिबिखौ एनडिबिखौ बेल मोननायनि थाखायसो दानाय जादों आरो बे एनडिबिफोरखौ दिनै जोंनि मानब गेदेरसि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल सरकारा दिनै बख'गासिनो दङ। बिथाङा माबे प्रिन्सिपालजों एपिबिखौ दादों बेखौ नोंथाङा साननानै नायदो। मानो होनोब्ला थांनाय रोजा रोजा बोसोर बर'नि खौसेथिखौ सैयै सोरबा सुथुरा जोंखौ जेब्लायबो डिभाइड एन्ड रुल खालामबोगासिनो दङ आरो दिनैबो बे लेखा गोरों माखासे दैदेनगिरिफ्रा एसेबां हाजार हाजार रोजा रोजा मानसिया बैफोर सोमावसारनायनि मुङाव मुंख्लं जासेयावबो बै सोमावसारगिरिफोरा दिनै हारिखौ बोखावफ्लेनानै बुथारबावनायनि थाखाय जे गुबुन गुबुन राजखान्थि दोलो दादों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो खौसेथिखौ हयथ' जों सोरबा बै पलिटिकेल सिखारिफ्रा मा होनो गैया होननानै बुंनो हागौ। दिनै बर'फ्रा इउपिपिएल दोलोआव जेसेबां दङ बेनिख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। मानोना इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सान्थि गायसननायाव दिनै गिबि बिथाखोआव जोङो थांनो हादों। थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफनि जा डिभाइड एन्ड रुल, धुरन्धर केरेक्टारजों समाज दैदेननाय, ब्लाडसेड बिथांमोननि समाव जानाय, जोंनि गेजेराव हारिजों हारि दाङाबाजि जानाय, जोंनि गेजेराव बिदा फंबायजों दाङाबाजि जानाय, बेफोरनि थाखाय जोङो सान्थिखौ मोननो हायाखैमोन। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारनि सिङाव खुनु मोनसे असान्थिनि फंसे राव ओंखारालासेनो दिनै जों समाज खुंनो हादों। बेनि थाखाय बयबो बरायदों। जानो हागौ सोरबा अनजालि दैमारिया, हाग्रामा महिलारिया गावसोरनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय एनडिबिनि मुं लानानै, बिएलटिनि मुं लानानै दिनै खामानि मावनो हागौ। खिन्थु दिनै जोंनि सरकारा एनडिबि बेस, बिएलटि बेस नङा, माहारियारि बेसजोंसो जों खामानि मावदों। स्ल'गानखौ एखे नुनो मोनदों बिपिएफ आरो एबिपिनि बेनि गेजेराव नङा। अनजालि दैमारियाथ' हाग्रामानिनो सासे गाहाय नेहाथारिमोन, गाहाय नङा नेहाथारिमोन। बे अनजालि दैमारिया हरखाब बिपिएफनिफ्राय थांब्रबनानै मोनसे एपिबि होननाय मोनसे पलिटिकेल पार्टिखौ दादों। अनजालि दैमारिया सोर बेवहायनो जों मिथिखायो। मानोना बिथाङा बिपिएफनि प्रिन्सिपालखौ मोजां मोननानैनो थोंजोङै बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा एपिबिखौ दादोंब्ला, बिपिएफआव जयेन जादोंबा एपिबि दानो हायैनि जेबो माबा गैया। मानोना एपिबिआनो बिपिएफ, बिपिएफआनो एपिबि।